আমি ওর সাবজুনাল চেয়ারম্যান বলতং অম্পি সাবজুনাল চেয়ারম্যান ওর যে আনি খরাং খানাই দংনাই রক খানাই নারক বায়দি কিসা কেবো যদি গোল্ড ব্লাডার স্টোন তংখাংকে কেবো যদি কিডনি স্টোন তংখাংকে কেবো যদি বসাখগ টিউমার তংখাংকে বসাখগ যদি পাথর তংখাংকে কোনো কোনো কেবনি যদি সার্জারিনি প্রবলেম তংখাংকে নরক ফ্রি অফ কস্ট খেরেংবার হসপিটাল নরক जों সার্জারি খাইরনে অপারেশন খাইরনে আবনি বাগৈ নরক যে খানাই তংনাই র রাংকরিনি বাগৈ অপারেশন খাইজাগি মেয়া রাংকরিনি বাগৈ সার্জারি খাইজাগি মেয়া আবা হেরম কিসা নরক খেরেংবার সাকনাই নব কিসা রহবাইদি जों मासावाइसा कमाइके करि दिगरा रत्न थुमुइ सारा त्रिपुरानि थुमुइ जों मागना न ऑपरेशन खाइ रहरो आबो नरक फातार ऑपरेशन खाइजा कानके 40,000 45,000 60,000 नांगो जों नरकनो फ्री ऑफ कॉस्ट खाइ रहनाय इवन फ्री ऑफ कॉस्ट बिटि ब्राइबाय जों नरकनो दिनाय आबोनि बागिनो आं जे कुनु जागा थांगांके ओ कक कबगो नरक जे खनाय तंनाय बुमा बुफा नरन जायति बुस्ति केबो जुदि अबहाय तंखांके गोल्ड ब्लाडर स्टोन किडनी स्टोन बरिरमनि गायनो प्रॉब्लेम टिउमार बसाखग टिउमार औतिरक तंखांके सिनि खेरेंबार हॉस्पिटल खुमुलंग रहजा बायदि इके नरक त ताइबो ककमा काहाम नरक त स्पोर्टिंग क्लब ना आं कयना मुचुंगो सिनि खेरेंबार हॉस्पिटल आनी जे डॉक्टर तंनाय रन बिसिले आनी डॉक्टर बांथाया 9-10 जन डॉक्टर तंगानि खेरेंबार हॉस्पिटल स्टाफ बासु बांया ताबो जों ताबोसि कतर खाइ तंब्ला ताबोसि जों 150 ता बेड खाइ दङ ताबो गोबां मांनायसिनि डिविजनल हॉस्पिटल हाय कायसा दिनि टारसारि हॉस्पिटल होननाय चिनि थानि रिक्विजिशन फायो आनि थानि फोन फायो हरदि बरगो आराइता रगो तीनटा रगो फोन फायो सार जीबीओ थुइमा यां तंहा आनि रुगि थुइ किसा व्यवस्था खाइरेग्रा दिखै बीएमओ थुइमा यां तंहा सा थुइ किसा व्यवस्था खाइरेदि एबी पॉजिटिव बी पॉजिटिव थुइ किसा व्यवस्था खाइरे जों खूब कष्ट खाइ थुइ व्यवस्था खाइमारो रिक्वेस्ट खाइयो हिके जोंले थुइ सिरिमा करै चिनि तिब्रासाराव बाइक एक्सीडेंट में फायो गाड़ी एक्सीडेंट में फायो केबो सार्जारी बसा बाफरो बेलाय थै थाङो गुबुननि ऑपरेशन समय थै नाङो एमनेसि चिनि बोरि रगनि बाक्सा थै कम जों आसै हेल्थ केम्प नायमानि थै कम हेके आं कयना मुसुमा हेके नरक तंमुनो ब्लाड डोनेशन केम्प रग जुदि अर्गानाइज खाइमान थाके बेलाय साने चुंगु एलाकानि बरक जखन साक हामियांगै थै नांमान समय हंगागे खेरेंबार हॉस्पिटल थ्रु तिफनो ओ आमचिनि बरक रक थै नां तमन सुगै चुमो अर्जेन्सी प्रायोरिटी बेसिस जों अरेन्ज खाइमानो थैनि अभाब जों खालाय तनिग्ला जों थै बुइमाया फानो जों जे माने मोटामोटी तिफ्रा सारमले जों अमाइगे जों थै अरेन्ज मा खायनाय आं बागिनो थै जों मरिनानि अब्बो अब्बास मा खायनाय कारण थै कुलो गेताबो सब गोबां मा रोगि दङ इके जोंले रिमा सिखरै नांफोरगे जों सामलायो इके जनके मन्त्री थैसि व्यवस्था खायरिमेयाने थैसि जोंले रिमा सिखरै इके बरनि व्यवस्था खायरिनेबा इ जों मरिनानि नांनाय इके ओ ब्लाड केम्प खायनानि ब्लाड डोनेशन केम्प खायनाय रगो जों चिनि तिब्रा सारकनो किसा अब्बास मा खायनाय नोंबो नाङै मानो आंबो नाङै मानो बफरो नां जों साइमिया कारण के चिनि थै 3 मासनि परे आथै हायना हाय नों माइसा के तैनके और थै खापियो आमबगै थै रिनानो ताकरिदि आर ताकैसा हिके जों ओनियाना दै कॉलेज हॉस्टेल निनि स्कूल रगो सेरे रगनो ताबो ताइसा सिनि राज्य सरकार बो केंद्रीय सरकार बो যত জায়গাও তাবো মাস্ক কম্পালসারি আগরতলারও থাকে মাস্ক ঠগিয়ে তাতে লেখাবো জরিমানা নাংনাই নরক গাড়ি রগ আগরতলা থাকি যে কোনো জায়গা অমরপুর তেলেমুর রগ থাকে মাস্ক ঠগিয়ে তা থাকি ও মাস্ক তামনি বাগি ঠোক ও মাস্ক খাও আং তাবো কক সাই তমনি ও আং কক সাই তমনি খুঁতি রেসার খুঁতি চিকন চিকন রেসার আবো মকল গে নুক জায়গা
आं कक साके नों कक साका हांके मखामे अबो जों कक सालायमाने किन्तु 1 मिटार गोलाति रचार हबो केबु बाय केबु जों बा सालायके 1 मिटार गोलाति खूब चिकन चिकन रचार नों कक सामाने आं सागोन आं फाय आं कक सामाने निनि सागोन आं हेके निनि थानि जुदि नों कोरोना भाइरास मानजगि तंखांके आनि नारो सलनाय आनि थानि जुदि कोरोना भाइरास तंखाय निनि थानि सलनाय उ बाष्प जलीय बाष्प थाङैके सारै आबोनि बागिनो जों मार्च माथुबो आंनि खुतु कक सापुरो बनिनारो रसारिया नातै बुइनिबो आनि आरो रसारिया नातै आबोनि बागै बाजाराव थांके टाउनाव थांके स्कुलाव थांके नरक मास्क खुबदि मास्क ताबो खायनाय कोरोना भाइरास फायफिनाय साखामिया बाखा सासकष्ट गोनां हामानाय मेया बेलाय प्रेसार गोनां हार्टनि बेमार गोनां बरफ हिगेत बेलाय खेनो सतर्क फिरि हायनो हाय ताबुनि ओमिक्रन बेलाय खेतेबो सित्रा बेमार हेके हालाम दफारनि कायसा प्रोग्राम तंमानि हालाम दफारनि साफिते नि कायसा प्रोग्राम नॉर्थ ईस्ट नि आसामनि हालाम राव बाहायनो फायो आसामनि हालाम त्रिपुरानि हालाम मिनिलायो आरो तिनि माइकेटाल सामने पान्दा मामिता पान्दा खाइलाय बरफ जामथुमो गसु सराव मालारा थालाय मतायो तगरा थारो ताखम थारो तक थारो खाय तिनि मसालायै खायखा आनो बहायनो आरो लाम सबै पालखि बायकेसे बालि थांलाय सो फुमराव सारलायै साइसिबाले बाहिके बालि गां थांगाखा सेला कतरमा जाय बालि गां थांलाय हायके बालजागि मा फाइमाने आबोनि बुमारसे आंरो फाइ सबायमाने जाय हो बरकनि हिस्ट्री रगु साइमांखा ताबुगु महाराजा रगनि ओ कलय रगना पुइसारि माहाय पुइसा रग लुकुखा सें रग मुबुखा बरकनि थानि बाहायनो उनि 1306 त्रिंनि 1337 त्रिंनि पुइसा महाराजा वीर चंद्र माणिक्य महाराजा वीर विक्रम माणिक्य 126 बोसोरनि सिगांनि पुइसा ताई 96 बिसि सिगांनि पुइसा रगानो बरक तिख्लाय तिनि फनुलायखा तिनि आं बाथं के कक सालांनाय हिंगे ओ कक से स्पोर्टिंग क्लब नि एक्टिविटीज तो जों थांनाय बिसिरावबो गोबां माने नगै दं नरक लामारावबो नुखोना बुफांराव खासिजाक बाइक फांथा ताचालावदि मोबाइल कक साथे बाइक ताचालावदि एक्सीडेंट अंगानो हायरावनि थेजाक हुकुमुनि पामदा खायमान बरक नरक हमनि नगै दं स्पोर्ट्स ते कल्चर इवेंट्स खायमान नरक नगै दं ओ हाथाय फतर बरमुराव बरक ताबो मार्केट स्टल बाहिनो ताङै रइ दं गन्द सरारबो आं नुखा चुगिया तिप्रा सारनो थाङि नगराव ताङै रइयो अबहायके सोशल एक्टिविटीज बरक खाय दं बुइनारा सानै बुइ बायकिसा मासा सुबा सुरजागै बरक निजेरा रां थुमलायै रां रेलायै इके बरक अबहायके न सोसाइटी सगांगो तमंग सोसाइटी अबहायके चुबानाय कबुइनि चुबानाय मथा बा सोसाइटी अबहाय एनजीओ बा क्लाब अबहायके तंखाहाके आमसेनि लोक बरक न कायसे दिशा कायसे लामा काहाम फासिं लामा क्लां थांनानै अब जों बरम रुथाय बरक न चुबाथाय बरक जे फाइसिं तिचंनो लामा चिनि लोकरकनो लामा फुनुकना नायदों अ लामा गुबै थिनांगो चिनि सिकारनि बागै चिनि थिनांनि तिप्रा सारनि बागै गाहामनि लामा जों आबो वानसबि मानानाय कालां थांना मुसुमाके हाइसे स्पोर्टिं क्लब ओराम नो मियाबाय अख्रिओ ड्राग एंटी ड्राग रगनती बरक ड्रामा खायका ड्राग जानाय रगन किफिनि तु मानि सामरक बरक खायका और नाटक खाय फुनुका ड्राग जानाय बनरनि बसकांग कक साखा तामखे बबाके किफिनि खायका अबरकनो ब साइखनारका आं तिनि साइकलां थांना मुसुमानि हिके हाय चिनि सिक्लार चित्ते बुमाबु फारो चेरायरा हस्टेल और तुयो तो गोबां हस्टेल दङ स्कुल्स दङ साबधान किन्तु बी अवेयर थार्ड वेव कोरोना भाइरास फाइ दङ ताबो
सारा भारतवर्ष गोबां जागायावनो नाइट कार्फिउ रावनो थांबायखा स्कुल्स बन्द खालामजाखै तैसा ताबक नि जे थार्ड वेव ओमिक्रन ओ जे कोरोना आबो चेराय रगनि थानि सलनाय गोबां ताबक चेराय रगनो से अटैक खायनायाबो ओ चेराय रगनो बाहायगे जों ओ ओमिक्रन बा कोरोना भाइरास मानजाय एखे तंनाय आबोनि बागै सेफटिफोर लामाबो जों मानायथुकनाय मिया निचिमी नरक जतनो साइमानखाना सारा भारतवर्षव मिया निचिमी 15 निचिमी 18 বছর বয়সনি শিকলা রগ্ন চেরাই রগ্ন বাহাইনো ভ্যাকসিন চালু খা তাবো 15 নিচিমি 17 বছর যে ভ্যাকসিন নরক ভ্যাকসিন নাইয়া খর ডাক্তি ভ্যাকসিন না বাইদি তাবো এমন নাই ভ্যাকসিন করি হিগে নং ফ্লাইট কাসাই মিয়া ट्रेन बाय फाताराव थाङै माया नों साख्रिनि बागै एप्लाइ खालामैया स्टाइपेन्डनि रां मानियांनाय एसडीएम अफिसा हाबि मायांनाय गोबां मा जागायावनो ताबो भ्याक्सिननि निनि सार्टिफिकेट नांगौ भ्याक्सिन नामानि निनि कायसा मोबाइलो मेसेज फेमिना मोबाइलनि मेसेज सक्सेसफुल भ्याक्सिनेटेड मोबाइल मेसेज नों फनुंगानि नांगौ हाइनो से कोरोना भाइरस बेलाय मारात्मक जे कोरोना मानजरनै र बरफ नसि सुमिनाय दिन बरफ आगे जे कोरोना मानजरनै र बरफनि बाखा सफं नष्ट थांजा गोबां मा बरफनि दं ताइ जीवन रिकभार नि आबो बरफ श्वाসকষ্ট थांगे दातिना हामा चय थांनाय आगे मारात्मक भाबे जरा कोरोना भाइरस मानजरनै र आबोनि चिनि चेरै र